हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन ओमफ्राय मादैया नै दाख्लैहाय मेलाव मोनबोनाय दाउखौ अनलाजों जानो होनानै सिथारबाय दे लोगोफोर ओमफ्राय दाउसा दिखुरा मानै मोनदोंमोन नालाय मासेखौ दाख्लै जाबाय ओमफ्राय बेखौ दिनै जानोसै ललिपपआ जा मोजां मोनलै दाउआ खाख्रबनानै दोनजानानै नै मेजेमा जि मोजां अनलाजों खम गोथाव जासिगोनलै बे ललिपप दोननांगौलै आरो ओमफ्राय लोगोफोर नास्राय फिसाखौ बाथोन देनो आराम अर फिसा होनानै हांबाय थाबाय आं सारायाव बाथोन देनोसै अनला ओंख्रियाव बाथोन गोथाव मोनथारो आंहा जुम्मा जुम्मा गोबाव जाबाय गोदौनाया ओमफ्राय अनला होसनसै लोगोफोर अनला नै लोगोफोर अनला होसनसै ग्राइनाव होनानै दोनबाय आङो ओमफ्राय अनलाखौ मस्ला मस्लि होफाजोबखादों आं बानलुखौबो बाहायनो होदों गोदोनो नागिरोहाय लाद्रा जानो नागिरो नुदोंना लोगोफोर आंना अनलाया जि ग्लब ग्लब गोदौबाय ओमफ्राय लाथायाबो थाग थिग जाबाय खारै हरसै बाहाय खारैबो एसे सदा एसे ओमफ्राय हालदै लागायबाय आं माने खारैया बारा मिलौआ नालाय एसे सदा लागायदेरबाय ओमफ्राय खारैजों हालदैजों होबा ओंख्रिया गोथाव मिलौओ लोगोफोर नोंसोरबो होनानै टेस्ट नायलाय गोथाव मिलौथारो हालदै होफादेरबाथाय खारैयाव फाइनालि लोगोफोर मादैना ओंख्रिया मोनलायबाय अनलाजों दाउजोंआ गासिखौबो टेस्ट खालामजोब्बाय आङो बिराद गोथाव जाखाबाय नोगोर मिलौखादों ओमफ्राय कालारखौ बारा साइज नुवाखै गोजा साइज जाथारबाय कालारा ओमफ्राय नै मादैया जानोसैलाय एकदम जि गरम सान्दुं ना बाथोनजों एसे जाग्रोनोसै ओमफ्राय लोगोफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला नायलांदोलाय मादैनि जानायनि भिडिअखौ जा गोथाव ओंख्रियानोथ' मारै जालायसो बाथोनजों ओमफ्राय मेलायाव दाउ मानै मोनबोदोंमोन ना बे दाउ मानैखौ दाख्लै जाबाय आलुजों ग्रेभिनो ओमफ्राय दिनैहाय अनलाजों दाउ गोरलैजों अनला ओंख्रियाव तेजपात होबा ओरैबायदि गोथाव मोनो आं फाग्ला बायदि मासुरा जा मिलौखादों दे अनलाया नोंसोरबो हालदै खारै ज' होनानै संलाय होलाय खारैजों हालदैजों ज' होनांगौ बिराद गोथाव जायो थालिर फस्लानि खारै मिलौआनो ओमफ्राय बेखायनो आङो माबाखौ होनांगौ जायो सदाखौ बेखौ एसे बेखौ एसे होबाय दाउआ बिराद मोजां मेजेमसो खानानै दोननाय ना बेखायनो मेजेमा रानजोबदों जि गोथाव जाबावगोन फाग्लासो जागोन बिराद गोथाव जागोन अनला ओंख्रियाव माबा ना बाथोन नांगौ
हाराखौ उरफ्रुनानै लाबाय गोथाव जादोंथाय बाथोनाबो अनला जायैया गोबावसैमोनलाय जोंहाथ' आदैया अनला होनबाथाय बिराद गोथाव मोनो आदा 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 अनला ओंख्रिया थाब सुवालै गरम मस्ला बिदिखौ थाहोयो ओमफ्राय बिराद गोथाव मोनो आं जानो गोदैनो आयु मा बेरे फैखोब्रा ललिपप दाउ सिथाबाथाय बिदि दरसे गिदिर मोनजायाबा सान्थि मोनो उन्दुनो ओंखारलायथारबाय गोथावानो जाजोब फुननानै एक्सुवेलि दाउ फिसानि गोथावानो आलादा मोजां गोथाव जायो दाउसा फिसानिया बेदरफ्रा गुरै गोथाव जायो खुरैयाबो एकदम गामलाजों समानखा ओरैबादि गोसो होलाय मन होलाय संदों आङो बेखायनो गोथाव जादों मानो होननानै बुंबा दाउसा फिसाजों आरो गोथावसिन जाखाबाय ललिपपखौ लायासै माथो दा जाफैसै दा जाफैदो दिनै बानलु ना बाथोनखौ बानलु गोथांजों देदों आं गोथाव जाथारदों जा बुरजा ओंखाम जाबाय आं दिनै उन्दुनो ओंखारलायबाय
ओमफ्राय लोगोफोर एसेनोसै जानायनि भिडिअ